हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरो गासिबो बरायलायबाय दैबानानि गेजेरनिफ्राय लोगोफोर दिनै नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन माने जोंनि आरो दैया आरो बारायफिनबाय लोगोफोर मैयाथ' सेमदोंमोन एसे खमायदोंमोन ओमफ्राय दा दिनै आरो खनसे बारायफिनबाय अखायानो हाबाय दं नालाय बेनिफ्राय दैया बारायगासिनो ओमफ्राय नै लामाया खनसे लोमफिनबाय आरोबाव नै नोंथांमोना नायनो हागोन बेयाव बेनो लामायाव सब हाबफिनजोब्बाय आरोना दासो बारायगासिनो दङ दै आरो बारायफिनबाय मानसिफोरा आरो न'निफ्राय आरो फैफिननो हमबाय आरोना गासिबो न' थांफिनदोंमोन खायसेया न'आव थांफिनदोंमोन ओमफ्राय दा गासिबो माने गोजौ जायगायाव फैफिनजोब्बाय आरो लोगोफोर जोबोद दुखुनांथाव जाबाय आरोना आरो बारायफिनबाय आरो खनसेबाव एबारना बेसेबां गेदेर जायो बेखौ मिथिला दा खनसे दै आरो बारायफिनबाय दङ लोगोफोर दै आरो हाबफिनजोब्बाय लोगोफोर नै आरोबाव खनसेबाव सेस बारायफिनजोबलायबाय इयो गांसे तिरपालाव जाखानाय नङा गांनै जानांगोन ओरै गांनै होनांगोन गेस टेंकी बोलायनाय जाबाय नै लोगोफोर एकदमबारे दैबाना आरो गोदानै जाखांफिनलायबाय दैया रानदोंमोन राननानै आरो नै गोदानै जाखांफिनलायबाय नै बेसे गोथौ जादों नै दासो बारायफुगासिनो एकदम बिराद थार जासोगारदों नै दैया ओमफ्राय नैफोर माखाया नै गेसानो जोबजोब्बाय ओंखाम संना जानो एकदम एख' गैला सब न' बां सब गासिबो लोमजोब्बाय आरो नै दैयानो दै बेसेबा दैयानो दै टाप्लि सेलथायलायदों नै सासेया नै टाप्लि सेलथायलायनानै एकदमबारे मबाइलफोरानो चार्ज जोबजोब्बाय एकदम दैबाना एखेबारे नै बुंनो नालायनो एसे हेल्प खालाम नुदोंबाथाय नै बयथ'थार दलङानो गाख्लालांबाय नै सानिया फाय जादों इनो गोजांनायदो आखायानो खमफिबाय दोङो दैबाना जादों थार बिराद इनो बेसेबा गेदेर दैबाना एकदम धार जादों नै जोङो माइरं लायनो थांदों माइरं लायनो थांदों जोङो दा इनो बायनानै राननानै दोङो ओंखामखौनो मोनजायाखै जोङो दासो दखानाव माइरं लायनो थांदों र' माइरं मोनो ना मिथाइ मोनो लायनांसिगोन बेसेबा दै जादों इनो Kita korek sebentar baiklah.